खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं जिउ नोंनि खाफालाव सिन्दुर। खन्थाइखौ लिरदों सामिर बर' आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। जिउ नोंनि खाफालाव हरखाबै सिन्दुर, नाथाय मा जाहोननि थाखाय आंखौ गारना जुलि जाखो नों जिउ? मा नों जुलिनि सिगां एसेबो सानासै नों आंनि बाथ्रा? आंदि नोंनि अनगा दसे समखौनो थानो हाया जिउ। आंनि अननाया मा खमि जाखो नोंनि थाखाय जिउ? नों मिथिमारासै आंनि अननायखौ आरो बुजियासैबो आंदि नोंखौ बेसेबां सैथो गोसो गोरबोजों मोजां मोनोमोन जिउ। आं सानदोंमोन नोंनि बे समायना लांदां खाफालाव आंनि आखाइजों जुलिनि मन्दपाव सिन्दुर फोनना समायहोनो आरो सुखुनि संसार जानो जिउ। नाथाय नोंदि आंखौ गारनानै सोरनिबा आखाइजों फोनजाहैबो जिउ। नों हामारगोन दा आंखौ गारना खुसियै थानो, नाथाय आं नोंनि अनगा खुसियाव माब्लाबाबो थानो हानाय नङा जिउ। नाथाय नों गोसोआव दङना बै सोमखोर मिथिंगाखौ लानानै बुंनाय बाथ्राखौ? नोंदि बुंदोंमोन समायलाना आंखौ थैजासिम नागारा होनना, नाथाय दिनै मानो नागारलांखो हो? मा नोंनि समायखिरा लानाया बेनोमोन? आंखौसो गोसो गोरबोआव दिनै दुखु होलांबाय नों जिउ। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।